गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय। दा जोङो हाबा जानो फैदों। नोंथांमोना दा नायलांबाय थादो। मोजोमसे अननाय आरो नांबावगौ अख्रांसेखौ मोना गोरलै गोसोआ नोंनि अनगा जेबोखौनो सानख'नो रोङा। आखायाव नोंनि आखाय थाबोला हान्थिलांगोन लामा, आखायाव नोंनि आखाय थाबोला आखाय हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि बियो नोंखौ जोनोमाव खेबसेल' बबेबा गोजान रायजोआव आगान सुरलांनो थांखिनि दङ आं नेनानै आंगोनिनो बे जिउनि लामाया बिखाया गेंखानाय रावनिबो नङा नोंनि थाखायल' खन्थाइ लिरो बेवहाय दङ नोंनि गुमुर। गोजा खाफालनि फोथाया बेलासि जाना फैयो
सान्दुं अखा नेवसिनानै अननाया होयो साहारा नोंनि मेगना आंनो मानि होयो इसारा फुंनिफ्राय हरसिम